हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै बयबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर, बे मोनसे मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङा मा आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन, नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय फार्स्टनिफ्राय लानानै स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो। लोगोफोर, बिथां अल्पिनस्टन बर' आरो मौनता स्वर्गियारि बिथां सानैनि मेथाइ रोजाबनायाव गोदान मोनसे मिउजिक भिडिअ। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों खावना लांबाय नों गोसो। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे गोदान मिउजिक भिडिअ जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला गौतम बिथांजों लोगोसे द्रिशा बिथां सानैखौ। ओमफ्राय लोगोफोर, आरो बे मोनसे मिउजिक भिडिअनि डिरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामि बिथां। लिरिक्स टनखौ होदों अल्पिनस्टन बर' बिथाङानो। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे मिउजिक भिडिअ दाखालिसो रिलिज जानानै थांबाय। जुदि नोंथांमोना सोरबाफोर दासिमाव नायालासिनो थादोंब्ला यास एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बयबो थांनानै नायहैनो हासिगोन लोगोफोर। आरो सोर जुदि नोंथांमोना दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो यास एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेरजों। आरो सोर नोंथांमोना दासिमाव नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। लोगोफोर, लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों थाबैनो मोनथिग्रोनाय बायदि। थेंक इउ फर वाचिं।